मेगना गोजा गोजा जादों दे नै बुरै हो जादों जादों मा जादों गोजा जादों मानो हाद्रि सिबनाय फैसा होआ नामा रावबो हाद्रि सिबनाया खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि रैसु ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायबावनाय थाबाय नै दिनैथ' अखा हादों माने अखायाबो बुरजाबो हायाखै आरोना लोगोफोर मा होनो बिदिनो बोथोरा गुसुसु बुरजाबो नङा आरो एसेबो नङा बिदिब्ला मा खालामनानै थानो आं सानबायखि अखा हानायाव मा खालामनानै थानो दायो आं मा खालामलांबाय नै लोगोफोर नोंथांमोना आं मा खालामलांगोन बिदिबा नायलांदो लोगोफोर एसे फिसा फिसा खामानि मावनोसै माने बे खामानिया ओरैनो माने अखा हानायाव ओरैनो थास्लायस्लाय आरोना माने ओरैनो अरबो सायगोन ओरैनो खामानिबो मावगोन बेखायनो आं दिनै बेखौनो मावलांनोसै बिदिबा आंजों आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो आं मा खालामलाङो दिनै मानो होनोबा नै अखाबो हाबाय बोथोराबो गुसुसु अखा हानाय फिसा फिसा बेरायनोबो दिगदार खामानि मावनोबोथ' माने अखा हानायाव मारै मावगोन बेखायनो आं सानबाय न'आवनो अर लागायनानै अर सायनानै बेयावनो माखासे खामानिखौ मावनानै लागोन बेयावनो आं बिदि सानबाय आरो बिदिब्ला नोंथांमोनाबो मा होनो आंनि भिडिअखौ आंजों लोगोसे जोबजासिम नायलांदो ना मा होनो लोगोफोर बिदिब्ला फैदो लोगोफोर नै लोगोफोर जोंहा न' लुदों मिस्ट्रिफ्रा दहाय अखानो एसे मावदोंमोन ओमफ्राय दा ओंखाम जाखांनानै मावासै बिसोरो थाबाय उन्दुबाय बिसोरो मावासै आरो मिस्ट्रिफोराबो नैबेयावनो थायो जोंनावनो थायो आरो नैबाव न' फिसा फिसा लुनानै थादों बिसोरो बेयावनो थायो आरो बिदिबा नायलांदो लोगोफोर नै रुम मोननै लुदों बै न' फिसायावहाय माने बिमा लोखिखौहाय बेयाव दोनथ'नांबाय आरोना जोंहा साहानि न'खौ सिफायबाय नालाय साहाजों न' बानायदों नालाय बेखायनो ओमफ्रायो बाहायनो थोन बाहायनो बिमा बेयावनो थानांबाय जोंहा बेखायनो बिमा गावनि बिफा गावनि बिदा जमा थानांबाय नैबे न'आवहाय ओंखाम जाखांनानै बासन बरथनखौ सुनानै बिब'आ बेहायनो फोराननानै दोनबाय बिदिबा जोंनि न'आ एसे जाजोबाखै जाहांहां जानानै दङसै आरो नै न'आ मन्दिराबो नै खावसे मन्दिराबो फारसेथिं कालार फोनदों फारसेथिं फोनाखै बेनो आरोना नै लांख्रां फांख्रां जानानै दङ ओमफ्राय नै आंना फुला नै बिबारा फुला अखाजों माने मोजां जथ्न लानाय जायासै थैब्र'लाबायनानै दङ नै बेनो आरोना बेनो जोंनि न'आ लोगोफोर जोंहा बिमाया सिला सिबगासिनो लामा सिबगासिनो लामाया नै बिमाया लामा सिबगासिनो आरोना ओमफ्राय आं दा मा खालामगोन बिदिबा आंजों नायबाय थादो लोगोफोर नै आं बेखौनो अर सायै खालामलांनोसै खामानि मावनोसै नै बेखौ आं गासिबो अर सायनायावनो रुजोबनोसै आरो बे मा बुस्थु नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेइलावनो नुनानै ना लोगोफोर बेखौहाय रुनोसै नै थौआव आं रुनोसै आरोना नायलांदो बिदिबा लोगो नै लोगोफोर अर सायथावथाव आंनि खामानिया अर सुबाय लोगोफोर मानो ओरैनो थानो अखा हानायाव जिरायथावथाव अर सायथावथाव बिदि खालामनो हायो आरोना लोगोफोर एसे नांबावगोन जिगाबानो होबावनांगोन
नायगासिनो औ ओरैबो रुबाय नै ओरैबो रुबाय एरनाय नायलाय ओरैनोखौ एरनाय दे ओरै रुबाया जादोंना जायाखै एरनायबाय नै एरबाय फुलै रुदोंना रुयाखै दांनाय नायदो एसे रबदोंना रबाखै एसे नांबावगौ एसे नांबावगौ एसे नांबावगौ नै एसे नांबावगौ मैखुन नांगौबा जोंहानाव लांफैनो हागोन लोगोफोर लांफै आरो लोगोफ्रा एसे जों मावनायखौ हेल्प हो लांफै औ अननानै हेफाजाब होलायलायदो हेफाजाब हो नाय ओरै नायनानै बुंलाय आबै नों बबेनिफ्राय फैदों आं माथो आलासि बबेनिफ्राय फैदों आं आश्रम आश्रमनिफ्राय मा मा लाना फैखो नों आबै मुरि ओमफ्राय जिजालाय मानो बिदि गांबैसे जिजा गांनै ब्लाउसालाय गांबैसे आबै ब्लाउसा नै लोगोफोर ब्लाउसा गांसे गांनै गांथाम सिङाव दंबावो नै आयौ दंमारो गांब्रै दंबावो नामा गैला गांब्रै ब्लाउस गानदों आबैया ओमफ्रायो जिउला गांनै जोमदों लोगोफोर नै बे गांसे दख'नाखौबो गांनैसो गानबावदों दां आबैया बाराबा गोजांदों आबै गोजाङाखै एसे माबा होननो सानो नामा नों आबै होना जेबो होना मानो माबा मोनसे होनदोब्रा मा होननो मिनिलाय आबै एसे फैबाय आरो मा मिनिलाय एसे माबानानै मा माबाना फैखो नों आबै सिथ्ला सिबनानै आरो मन्दिर सिबनानै फैबाय ए मन्दिराव बे आबैया मन्दिराव थायो आश्रमनि फुजारि आबैया जायफोरा आश्रमावहाय फुजा होनो गोसो बे आबैनावनो थांनानै हैनो हागोन आरो ओरैनो एसे प्रसादफोर हर थालांसै आबै थाया मानो दोनलांनो नों गाबोन आंलाय माजों दोनलांनांगौ मेगना मानो मोदै गोजा गाबदों मानो गोजा मा जादों जादोंनो मा जादों मेगना गोजा जादों दे नै बुरै जादों जादों मा जादों गोजा जादों मानो हाद्रि सिबनाय फैसा होआ नामा रावबो हाद्रि सिबनाया बेथननियानो बेथननि बेसेबां मोनो नों आबै बेथनखौ गैया खै हाजार दालाय 20,000 नङा 20,000 लायबावबा नै आबैया 20,000नि बेथननि खामानि मावो आश्रमाव लोगोफोर आश्रमाव नौस्रि आश्रमाव आबैया 20,000नि फुजारि थादों थैनोसै समावबो फुजारि थानानै जानो गोनां जाबाय आबैया बुरै थारबाय आबैया थेवब्लाबो सिथ्ला सिबनांगौ मन्दिराव बिबार बिलाइ आरो अर होनांगौ ने आबै मेगना नुगोन नुला आबै नुयो बांद्राय नुयि नङा आगोल जौ फाननायाव मादोंलै मोजि जादों जौ फाननायाव जौआ हाबदोंमोन आबैया गोदो जौ फानोमोननो ओमफ्राय दा बुरैनानैसो सादु जाबाय आबैया जौ फाननानै जानांदोंमोन बर' सोलायलाय ब्रह्मनिफ्राय बर' थैखौ माबानानै दबाव माबाबाय ओमफ्राय जोंनि ब्रह्मआ हर थालांसै दा नों आबै थानायाथ' गोसोबो जादों बादोंबो मा ओंख्रि आबै आयु नै मैगं बायनो हरदों नै आबै माब्ला थांखो हो आं हाबा जाबा गाबगोन गाबा नों गाबो गाबगोन बायदिनो थानो हाया बायदिनो दङ थानो हाया मेगन बुनानै बैसिनाव मेगन बुरिया थानो हाया गाबगोन मा होनो नै आबै आं हाबा जाबा गाबगोन गाबगोन मा होनो माइदि गाबगोन आबै देंखोनाव बिसोर गाबबाय दा आहासो गाबगोन नों आबै आं हाबा जाबा गाबगोन नामा होनदों गाबो लोगोखौनो ने थिसान नै आनैया आंना आनैया बेरायफैदों जोंनाव आंना आनैया थ्रिसाना बेरायफैदों दे नै आं थिसाना बेरायफैदों चुमा होनो नै इलाय नै
आयै आनै देलाय एसेबाव खालायदों बाहाय देलाय एसेबाव दे टिसान नै नै हेलौ आयु माखौ आनै टिसान नै लोगोफोर बोखांबाय हाबाव जाजों बुदोंमोन बोखांबाय बोखांबाय आरोना फोरान दसे बोखांनानै दै सरबोनोसै आरो बिदिबा नायलांबाय थाबावदो लोगोफोर नै लोगोफोर जों दा जिगाबखौ बोखांनानै फोराननानै दोनबाय मोनानायखाय दा हास्लाबासै गाबोन गोदानै नुफिनबावसिगोन दे लोगोफोर